लाख लाख लाइमोनफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां रायजोआव गिबि मन्थ्रि आत्मनिर्भर असम अभियान 2.0 नि नैथि खोन्दोनि आरज गाबनाया सोलिगासिनो दं। दिनैनो नोंथाङा आत्मनिर्भर असम अभियान 2.0 नि थाखाय आरज गाब। नंगौ 18 नभेम्बरानो थामहिनबा दिनैनो आरज गाबनायनि जोबथा सान। बेनिखायनो सम थानायावनो समखौ ओरैनो बारहोहरालासिनो नोंथाङा दानो मुख्यमन्त्रि आत्मनिर्भर असम स्किम 2024 नि आरजलाइखौ हो। नङाब्ला नोंथाङा मुख्यमन्त्रि आत्मनिर्भर असम स्किम 2024 नि रांखौ मोननाय नङा। थारैनो आसामाव लाख लाख बेकार लाइमोनफ्रा बे बिथांखिनि सिङाव मुलाम्फाखौ मोनगोन। आसामनि अरायथा थागिबि जाय 28 निफ्राय 45 बोसोर बैसोनि गेजेरनि बिथांमोना मुख्यमन्त्रि आत्मनिर्भर असम स्किम 2024 नि मुलाम्फाखौ मोनगोन। लोगोसे बेबाराव आसाम सरकारा मुलाम्फा मोनगिरिफोरनो 2 लाखनिफ्राय 5 लाख रांसिम अनसुंथाइ होगोन आरो सरकारा बे राङारि हेफाजाबखौ थोंजोङै सायख'जानाय आरज गाबगिरिनि बेंक एकाउन्टआव दैथायहरनाय जागोन। बेनि थाखाय नोंथाङा मावख'आरि वेबसाइट schema.asam.gov.in आव थांना एप्लाइ खालामनांगोन। लाख लाख लाइमोनफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां रायजोआव गिबि मन्थ्रि आत्मनिर्भर असम अभियान 2.0 नि नैथि खोन्दोनि आरज गाबनाया सोलिगासिनो दं। दिनैनो नोंथाङा आत्मनिर्भर असम अभियान 2.0 नि थाखाय आरज गाब। नंगौ 18 नभेम्बरानो थामहिनबा दिनैनो आरज गाबनायनि जोबथा सान। बेनिखायनो सम थानायावनो समखौ ओरैनो बारहोहरालासिनो नोंथाङा दानो मुख्यमन्त्रि आत्मनिर्भर असम स्किम 2024 नि आरजलाइखौ हो। नङाब्ला नोंथाङा मुख्यमन्त्रि आत्मनिर्भर असम स्किम 2024 नि रांखौ मोननाय नङा। थारैनो आसामाव लाख लाख बेकार लाइमोनफ्रा बे बिथांखिनि सिङाव मुलाम्फाखौ मोनगोन। आसामनि अरायथा थागिबि जाय 28 निफ्राय 45 बोसोर बैसोनि गेजेरनि बिथांमोना मुख्यमन्त्रि आत्मनिर्भर असम स्किम 2024 नि मुलाम्फाखौ मोनगोन। लोगोसे बेबाराव आसाम सरकारा मुलाम्फा मोनगिरिफोरनो 2 लाखनिफ्राय 5 लाख रांसिम अनसुंथाइ होगोन आरो सरकारा बे राङारि हेफाजाबखौ थोंजोङै सायख'जानाय आरज गाबगिरिनि बेंक एकाउन्टआव दैथायहरनाय जागोन। बेनि थाखाय नोंथाङा मावख'आरि वेबसाइट schema.asam.gov.in आव थांना एप्लाइ खालामनांगोन।